खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो आथिखालनि सरकारा बीटीसी ओनसोलाव जा बायदि खामानि मावगोन बे खामानिफोरखौ बेरेखा दोलोआ जेबो गमखोनो मोननाय नङा एबा जेबो गुमुरखोनो मोननाय नङा ओरैबायदि जों खामानि मावना दिन्थिगोन थारैनो बे बाथ्राखौ बुंथिदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बे समाव बेरेखा दोलोनि साफा सानैया बाथ्रा बुंथिदों दि दासिमबो मानो जेबो खामानि मावफुङाखै बीटीसी सरकारनिफ्राय खोथा होनायफोरखौ मानो दासिमबो मावफुङाखै बेफोरबायदि अजद दैखांनायखौ लानानै जे हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव सोंथि खालामनायाव गोख्रों फिनजाथाय होदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि आथिखालाव एबा जा मावनो थांगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बीटीसी सरकारा एबा बीपीएफ सरकारा बे खामानि मावनायफोरखौ बेरेखा दोलोआ जेबो गम मोननाय नङा एबा जेबो गुमुर मोननाय नङा एबा जेबो पात्ता होनो मोननाय नङा होननानै फिनजाथाय होदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव थांनाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थि जोबखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दानायनि उनाव बेरेखा दोलोआ गोबां माने अजद दैखांदों दि गोबां खोथा होनायफोरखौ दासिमबो मानो मावफुङाखै आरो बेफोरबायदि सोंथि खालामनायनि फिननायखौ थोंजोङै फिननाय होदों दि जे बेरेखा दोलोआ जोंनि खामानि मावनायखौ जेबो गम मोननाय नङा जेबो गुमुर मोननाय नङा होननानै